प्रैक्टिस है, जो लॉ है और पुराना कमेटी का जो फाइंडिंग्स है, उस बेसिस पे इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया। जो 6 कम्युनिटीज़ है उनको शेड्यूल ट्राइब स्टेटस इसलिए नहीं मिल सकता है कि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि साननैसो डिसेम्बर दानावहाय एसटि होनाय होयिनि खोथाखौ लालायनानै जोंनि गोबां सुबुंफ्रानो गोबां दैदेनगिरिफ्रानो गोबांनो गाबख्रावलायबाय थादोंमोन नाथाय दिनैसिमबो दङ बिनि गाबख्रावलायबाय थानाया जों बेखौसो एसे साननो गोनां जानानै फैदों बा एसे दुखुनांथावनासिन जों बयबो एसटिखौ होनाङा बा जानो नाङा बा होथारनो नाङा बेखिनि बाथ्राखौ गोख्रोङै बुङाखै नाथायबा बावहाय आर सोदोबखौ बुंलांबाय थादों जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रानो सोरबा ससियेल मिडियायाव ओंखारग्रायानो होन बा बै बिथांमोन बै गियानि गुनि दैदेनगिरिफोरानो होन नाथाय बै दैदेनगिरिफोरा बै सुबुंफोरखौ जाय एसटि हारि बिग्रा बै बिथांमोनखौ लोगो मोनोब्ला मा होननानै बुङो जोंहा जोंनि थाखानाय एक्जिस्टिं जायफोर एसटि मर्यादा मोनखानायफोर एसटिनिफ्राय मोनसेबो खहा जाया लाफानो होयोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया बेखिनि सोदोबखौ बै दैदेनगिरिफोरानो बै सारमोनानो जों मुं मख'ना बुङोब्ला गोबां दायनिगिरि जायो जोंफोर आरोखि जोंफोरखौ ओरैबायदि बायदि रोखोमनि बुंहरो दा बै दैदेनगिरिफ्रानो मानो बुंदों नङा होमबा सोरबा एनअसि होनाय होयिनि खोथाखौथ' दोनथ' जों खुगाजों सोरबा दैदेनगिरिया लिखित भाबे एनअसि हरदों जा बेखौ बुंनांगौ बा बै बिथांमोनखौ सोंखारिग्राफ्रा सोंखारिगासिनोबो दङ बा बुंगासिनोबो दङ दिनैसिमबो आरो बै सुबुंफ्राबो बुंजाखागोनबो जायफोर एनअसि होदों होनना हरनाग्राफोर ना बै सुबुंफ्राबो बै दैदेनगिरिफ्राबो बुंजाखागोन बेखिनिखौ बिथांमोना हजम खालामनो थाखाय रेडि जानानै दङ बिनि थाखायसो बिथांमोना बेखिनि बाथ्राखौ बुंजाबाय थादों मेन बाथ्राया जाहैबाय मा खोथाया नैबेसो जोंना सिसिट'आनो होन फरायसा आफादानो होन बा गुबुन गुबुन दैदेनगिरियानो होन नङा होनबा बै बिथांमोना जाय एसटि जनगोष्ठी 6टा हारिखौ लोगो मोनोब्ला बिथांमोना एसटि बिदों बिथांमोनखौ बुङो मा लोगो मोनोब्ला जोंनि थाखानाय एक्जिस्टिं जायफोर एसटि मोनखानाय बिथांमोननिफ्राय जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा आपत्ति गैया नङा होमबा बेखिनि बाथ्राखौ होनबा बेसेबां बुंबाय थादों सेटेलाइट चेनेलफोरावनो होन बेसेबां सावरायलायबाय थानायावनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायलायबाय थादों जेखियानो जाया मानो सोरबा गुबुन हारिनि सासे दैदेनगिरिया एसटि 6टा हारिया एसटि मोना होननानै जिखिनि बाथ्राखौ बुंदों जों बेखौ एसे खोनासंनानैबो लानि आरो बुजिनानैबो लानि नङा होमबा बै गुबुन हारिनि गुबुन ट्राइबनि सोरमोनथाय आङो जाय दैदेनगिरि बा दैदेनगिरिखौनो होनांगोन बेखौबो बिथांनि सायाव आं बिथांनि मुंखौ मोनथियाखै नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्ला मोजां बाथ्राया बिसो थाखानाय एक्जिस्टिंखौ थाखानाय एसटिनिफ्राय मोनसेबो खहा जायाजासे होयोब्ला जों ट्राइबेल एसटि हारिया बुंनांगौ जेबो गैया होननानै बाथ्रा बुंनायावसो दा बै सुबुंफ्रा मा लिरहरो बिथांमोननि बाथ्रा ओमफ्राय नैबे सासे दैदेनगिरिखौ बा नैबे सासे सारासो मा नाम बेखौ एसे फोरमायहरोब्ला मोजां जागोन दे कमेन्ट सेक्सनाव ये जो 6 कम्युनिटीज़ है उनको शेड्यूल ट्राइब स्टेटस इसलिए नहीं मिल सकता है क्योंकि 1947 में जब आसाम का एक्सक्लूडेड और पार्शियली एक्सक्लूडेड एरियाज थे उन पे जो बर्दोलोई कमेटी का जो रिपोर्ट था उन उस टाइम पे कहा था कि आदिवासी जो लोग हैं आसाम में शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है इसलिए 1950 में जब कॉन्स्टिट्यूशन शेड्यूल ट्राइब्स ऑर्डर आया ये 6 कम्युनिटीज़ थे नहीं और दूसरा ये है कि 1965 में जब लोकुर कमेटी का रिपोर्ट आया था वहाँ पे भी स्पेसिफिकली मेंशन किया कि इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं मिल सकता है और अभी तक असम सरकार का पोजीशन ये रहा कि ये लोग शेड्यूल कास्ट का अंदर अदर बैकवर्ड क्लासेस में हैं तो 1993 में जो असम का जो असम इंस्टीट्यूट फॉर रिसर्च फॉर शेड्यूल ट्राइब्स एंड शेड्यूल कास्ट है उन्होंने रिसर्च करने के बाद पाया है कि ये 6 कम्युनिटीज़ आधा बैकवर्ड कास्ट है तो कास्ट सिस्टम में आते हैं तो अगर कास्ट सिस्टम में आते हैं तो सेम इंस्टीट्यूट उनको दोबारा शेड्यूल ट्राइब बना नहीं सकते हैं तो इसलिए जो भी रिकमेंडेशन असम
गवर्नमेंट ने दिया है वो कॉन्स्टिट्यूशनली और जो प्रोसेस है जिसमें शेड्यूल ट्राइब्स कम्युनिटी को आइडेंटिफाई किया जाता है वो बुनियादी दौर पे नहीं है। तो इसलिए हमारा जो कंक्लूजन है, जो प्रैक्टिस है, जो लॉ है और पुराना कमेटी का जो फाइंडिंग्स है, उस बेसिस पे इनको शेड्यूल ट्राइब स्टेटस नहीं दिया सकता है।